नै फंबाय बेवहायनो जिराय ओइ बिमा ओरै फैलायसाय ए लाबोखामारबाय बे अ फैखानायखाय लाबोखाबाय आं जिराय फंबाय ना ओइ लावगे नै दै लोंनो खोमा होफैनायसाय न' दैया आयौ माबायदि मानसि बेलाय Ultra modern. सिख्लाफोरा माथो आंखौ नायनि दिनै माबायदि दालाय माथो शाहरुख खान बायदि नुदोलाय सोर हागोन दिनैलाय Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोरा आं नोंसोरनो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय थ' दामानि ब्लग भिडिअ' थ' लाबोनो हाथाराखै थ' थाम्बनेलाव नुनानै नोंथांमोना मिथिबाय जाखानांगौ मा भिडिअ' थ' आदा फैला मेन्देलामोननि आनलिमिटेड फानि भिडिअ' हायनामुलि पार्ट 1 नि माखासे फानि क्लिप्सफोरखौ आङो लानानै फैबाय थ' दुखु दाहा दंबाबो लोगोफोर फैदो दसे नायनानै मिनिनोसै मासि गोरा फाग्ला मा जादों नोंहालाय दै लाबोलायाखै दै गांदां लावगियाखै मा जाखो आं मा आं जाबाय थाखो नों फैयोब्ला सैमा खिन'नो नोंनि खिखौबाबो जागौमोन आङो हैद फाग्ला नों मानो खिखौनो जाहै नोङो मोनजानाय बायदि मोनलायदों नोंनि रागाया बानलु खेबजां बायदि लायाखै आलुबा मोदोमब्ला जाबावगौ थै फाग्ला थै जाय बिथांमोनहा हेल' बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान आइ माइनाव आंनि चेनेलखौ मा खौरां? साबस्क्राइब लाइक कमेन्ट हा लोमजानायमोन दं ए होमब्लालाय साननैसो न'आवनो थाफैथ'दो अ दं रायलायनो नै बिमा माइनावा फन हरदों रायलायनोनो नै दै गुदुङा ओइ मेख्र हांसोलै माथो थिगसे जानांगोनलै गोबावथार मोनजायैया थिखांना लानि र' साला हांखोआरि साला आबादखौनो सोरथो लांखोब्रा खिनो ओंखारनाया हामथारला सोर दंब्रा खिनो ओंखारनाया हामथारलालै सोर दंब्रा सोर दङ जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फाग्ला बोरनाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट खियाबो मोदोमलायदोंलै मा जाखो फाग्लायालाय सिलौफोरखौ बुलायदों हाबायलै
खिथुआवथ' लाबजे माले ससि आइदै बे माथोआनो गैया माथो खिथु दैखौ खिथुआव फाग्लाया फाग्लाया मा जाखो ओइ साला फैलाया दै गुदुंजों खिथु सुनाया दोला लांजोबबाय सालाया बे लावगिया होफौ मेजेम आइदै मा जाबावनांगौ बेलाय बेसेबां थुदों जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनहा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै होदो मानसिया खुंगाब्लाबो माथो सादों नामा आदा बिलिबाथाय साया आं थांथ'नोसै आदा दसे नाना होबावलायाखै दा फैबावगोन दा मोनायाव खस्थ' मोनोब्ला लिंहरबानो जाबाय आयै थाबथेवल'लाय मानो थिफुनायब्रा नोंबो मोनसे खोनासंदोब्रा लावगि खोनासङाहां इस नोंबो मबाइल लादोलै लावगि मानसै आङोलाय इस नों आंनि हांनि रावफोरखौ मानो बुजि मोनाब्रा मा रावसै बेलाय इस महरखौ नायब्लालाय फिल्मनि एक्ट्रेसफोर बायदि नुयो नाथाय नों आंनि लाभलि आरो प्यार महाबतनि बाथ्राफोरखौ मानो बुजि मोनाब्रा मा लाभलिं प्यार महाबादसै बेलाय लाइक कमेन्ट देलायनोबो रोङा इंराजिबो बुजि मोना लिपस्टिकफोरखौ मोजाङै फोनब्लाथ' फिल्मनि एक्ट्रेसफोराबो हानाय नङालै नोंजों मोनसे खोथा 2015 मायथाइयाव आं मोनसे फिल्म दिहुनगोन नों एक्ट्रेस जानांगौ आं एक्टर जागोनथ' गयला नै आदा गया जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनहा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै होदो आयौ मा खालामनाय जायो होमबा बेनिया मा खालामनाय जायो गम मोनाखै बे दाब्लाया मा बुस्थु बे दाब्ला होननाय गस्लाखौ मानो गाननांगौ नोंलाय आरो दाब्लाया नोंखौ माबोरै आबै बिनि हिन्जावा आरो माबोरै आनै दाब्लानि खैसाराव गासंफ्लाङाखैथ' गाव हाबा माला लांगोन बियो फैलालानो गोसोथोनाय हौवाखौनो फैला बुङो औ आदा फैलाव नोंनि जिउआबो जाथों गोलाव ओइ आगै सादाना नाया हां मा नाब्रा न'नो ना गोसोथोनाय हिन्जावा नाब्ला गोदै जायोब्रा लावगि नों आंखौ मानो गोसोथोआखै ए माइनाव फैदों लावगि मोजाङैनो दङ ना औ दं फै
อ๋อเอ้ย사실은 नोंละ사실은 आंनो हो अ दै दोनबायलै है माथो फैलासो नोंखौनो नागिरना फैदोंमोनलै आङो नोंसोर मबाइल लायाथ' दालाय मानोथो खाथिं बायनांदों खत'नायाथ' बिखम जाबाय मा जाखो लावगिनिख्रुइ माहाजोननि फिसाजोखौसो साबसिन नुलायलांबायब्रा माथो गुर लावगिखौ आंनो होद' अब्ला खालामना होग्रोब्रा मोनसे गुर आइडिया होनि आं फुङावनो दैमा जिङाव बारनाय गलाप बिबारखौ मोखां बासियावनो खानानै लावगिनो जासियालासिनो बिनो जासियै माइनावनो नंगौना नङाब्रा नंगौब्रा पाक्का बिदिनो अनेक जरा 50 जरा जाबाय गारलाय लालाय है बिदिबा गोबाव खालामलालां अख्रे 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 बाय बाय